आंनिनो गोरोन्थि जाफ्लांबाय आं मिथिला बेयाव आं माखासे लोगोफोरनो सानथाम लोगोफोरनो शेयार खालामफ्लांबाय आरो बे भिडिअआ दानि नङा 2021 निनो जेब्ला 2022 आव आब' आरुइजों बे हौवाजों ब्रेकखौ दाननोबा दान फट'खौ दाननोबा दान दानाबा दानो नोंखौ केस होगोन दानो नोंनि फेसबुकआव उराय होगोन आरो 1 घन्टानि उनावनो नोंनि दायावनो नोंनि फिसायनि साख्रिखौ आं जानो हायो मा नों आंनि हौवानो साख्रि होफैदोंमोन नामा खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय तो लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसेल' हमनो हाखाबाय जानांगौ दायो ससियेल मिडियायाव नोंथांमोना नुगासिनो दङ सासे टेटु गोनां सिख्लानि ओरैबायदि माने भाइराल दावराव जागासिनो दङ जेराव माने बिथांनि मोनसे भिडिअ भाइराल जादों होननानै गोबां माने दावराव जागासिनो फेसबुक एबा ससियेल मिडियाफोराव तो दायो तो बे सिख्लानि भिडिअआ बोरै भाइराल जानाय बेनि सायाव सासे सिस्टारा फुल क्लियारिफिकेसन होनायखौ नुनो मोन्दों लोगोसे सुमि बसुमतारी आब'नि सायाव गाज्रि कमेन्ट लिरहरनानै सासे मानसिया सोंखारि जानायखौबो नुनो मोन्दों तो बिथांमोना मा फोरमायदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो खुलुमबाय लोगोफोर आं मोनसे भिडिअ लानानै फैदों जाहाथे बियो ससियेल मिडियायाव भाइराल जागासिनो दङ आब' हारिखौ लानानै आं नोंसोरखौ रिक्वेस्ट खालायो दि बे भिडिअ आरो फट'खौ शेयार दा खालामसै आंनिनो गोरोन्थि जाफ्लांबाय आं मिथिला बेयाव आं माखासे लोगोफोरनो सानथाम लोगोफोरनो शेयार खालामफ्लांबाय आरो बे भिडिअआ दानि नङा 2021 निनो जेब्ला 2022 आव आब' आरुइजों बे हौवाजों ब्रेकआप जादोंमोन अब्ला बे हौवाया आंनो हरदोंमोन आरो आं माखासे सानथाम लोगोफोरनो बे भिडिअखौ शेयार खालामदोंमोन बिनि उनाव मारै भाइराल जाखो आं बेखौ हमनो हायाखै दासिमबो आरो आं निमाहा बिहरो आब' आरुइनि न'खरनिसिमबो आरो आब' आरुइखौबो नोंसोरो निमाहा होदो आंनि थाखायनो आब' आरुइया दा आंनि थाखायनो लासिंसिं जाबाय बिना फिसाजो दङ फेमिलि दङ आरो बिसिनि बिमा बिफायाबो दा प्रेसार मोनगासिनो दङ बे भिडिअनि थाखाय दा लासिंसिं जाबाय नोंसोर अननानै आब' आरो आदामोन नोंसोर बे भिडिअखौ दानदो जुदि नोंसोर बिदि रिक्वेस्ट खालामगासियावबो दानाबा एक्सन लानाय जासिगोन खुलुमबाय आगैमोन बे हिमालय बसुमतारीनि सायाव आं भिडिअ लाबोदों आंखौ ओरैबायदि गाज्रि कमेन्ट होदों बियो मानसिया बिजनिनो आरो सालेन्डार इन्दिबि आरो सासे इन्दिबिनि सालेन्डार लालायलायनाय इन्दिबिनि खुगायाव बेफोरबायदि कमेन्ट हरनो समायाथ' बिदि कमेन्ट हरोबा होमबा नोङो बर' हारिनि मा मोजां खामानि मावगोन दिनै नों सासे इन्दिबिनि थाखायनो बयबो साफ्रोमबो इन्दिबिफोरा माने बदनाम मोनफानांगौ गोनां जायो आरोना सासेनि थाखायनो बयबो माने बदनाम लानो गोनां जायो हा नोंहा बेफोरबायदि कमेन्ट हरनो समायबावो नामा बयबो खोन्थाहरदों बेखौ मानसियानो दादागिरि गुन्दागिरि खालामखाथारो होननानै बुंहरदों आरोना बयबो सानै साथाम आगैमोना कमेन्टआव मेसेजाव खोन्थाहरदों ओरैबायदि गोराखा ओमफ्राय नों गाज्रि कमेन्ट हरगोन आं जेल जागोन नामा आंखौ होनदों आं नोंखौ दानो केस होगोन नोंनि फेसबुकआव रिपर्ट मारिगोन नोंखौ जेल जाहोगोन नोंखौ दानो 1 घन्टानि उनावनो केस होगोन मागोन नोंहा गाज्रि कमेन्ट हरगोन आं जेल जाहैगोन नामा आं नोंनि बुंनायाव थोर गिगोन नामा आंखौ ओरैबायदि दम हरगासिनो दङ फट'खौ दाननोबा दान दानाबा दानो नोंखौ केस होगोन दानो नोंनि फेसबुकआव उराय होगोन आरो 1 घन्टानि उनावनो नोंनि दायावनो नोंनि फिसायनि साख्रिखौ आं जानो हायो मा नों आंनि हौवानो साख्रि होफैदोंमोन नामा आंनि हौवानो नों साख्रि होफैदोंमोन नामा लाजिया आं बेफोरबायदि होननायनि सिगां मानो थैयाखैथाय नों बायदि जाम्बा बुरबक आरो आंखौसो होनलायलायो नों लेखा फरायाखै जाम्बि नों लेखा रोङै होनदों होमबा नों लेखा रोंनाया बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट मारिनोसो लेखा रोंदों नामा होमबा लेखाखौ नों बिदि गाज्रि कमेन्ट होनोसो नों फरायदों नामा लाजि गैयै मोसौ दामब्रा नोङो दान नागारजानाय सारोन नागारजानायसो नामा नोंलाय जेरावबो दादागिरि बिराद दुथां बायदि देखायनो नोंनि दादागिरिया सलिया बेवहाय मिथिबाय नों बायदिखौ गिनानैबो खारग्रा नङा आङो आरो आंखौ होनदों लकेसनाव आं नोंखौ लोगो हमनो मा ओंखाम मोनजायाखै नामा सैमा फाग्ला आंनि न'आव ओंखाम खालाय जानो फैनायदों जाफै मेरला बेदर हारा गारना दोनदों आं सामफ्रामबो बेदर जाखायो मिथिबाय आरो बिनि कमेन्ट गाज्रिखौ स्क्रिनशट मारनानै होगोन आं बेयाव आरो बिनि फट'खौबो होना होगोन सोर खाफाल गाज्रिनि फिसाय बेलाय बेफोरबायदि पापपिनि थाखायनो हिनजावफ्रासो बिसि फिसायासो लासिंसिं जायोना आंखौ मेसेन्जाराव ओरैबायदि दम हरबावदों बाब्बावै लाजियाबो महा पापपिया मालायखौ इमान गाज्रि कमेन्ट लाजिया नोङो नोंहा भिडिअखौ नाया थां आंनाव बेबायदि लेथ्रा कमेन्ट हरनाङा मिथिबाय आरो खुगाया सामलायनानै बाथ्रा बुं हिनजाव फायखारिसो नोंसोर बायदियानो हिनजाव बायग्राया मिथिबाय खोथाखौ मोजाङै कमेन्ट मारि मिथिबायना आरो आंखौ दम हरबाय थानाङा बुङोबा आंखौ कमेन्टआव बुं पार्सनेल मेसेजाव बुंहरबाय थानाङा मिथिबाय दायना साला
रोंदों होननानै जाहा था कमेन्ट हरनाङा नोंसोर कमेन्ट हरग्रा जों सिरि थाग्रा नामा सिरि थाबानो नोंसोरनि कमेन्ट हरनाया बारा जायो अभार नङा नायाबा नाया थाङा आरो साफा सानैया बुङो कमेन्ट हरनायखौ सहायनांगौ कमेन्ट हरनायखौ सहायनांगौ सहायनो गोनांखौ जों सहायखायो अयथासार लेथ्रा लेथ्राखौ जों सहाया मिथिबायना आंनि भिडिअखौ नायाबा नाया थांखा आं नोंसोरखौ बेफोरबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट होजानो आं भिडिअ बानायाखै आंहा जास्ट ओरैनो मेम'रिनि थाखाय ओरैनो मिनिथों होननानैसो जानला मानला खोथा बुंलाबायनानै ओंखाम जालाबायो हामबायसै होनबा आगैमोन आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो बे दायनानि फट'खौ आं होगोन ओरैबायदि दाखु ओरैबायदि गुन्दा लिदार खाथार नै बे मानसिया